खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसा आफादनि नोजोर आरो थांखि बायदियै बर' रायज्लायनो रोङै बर' सुबुंफोरखौ फोरोंथाय होनाय बादा बेखेवनाय हाबाफारि लादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सोनाब तेजपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि नब्लां बान्दरमारियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसा आफादनि नोजोर आरो थांखि बायदियै बर' रायज्लायनो रोङै बर' सुबुंफोरखौ फोरोंथाय होनाय बादा बेखेवनाय हाबाफारि लादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बे ओनसोलनि बर' सुबुंफोरा दिनैनिफ्रायनो बर' राव सोलोंनो मोनसिगोन बेखौ ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। आरो बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मुस्रि खुंख्रा सोरगियारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि सोमावसार बसुमतारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि मुस्रि मिनिसोरां ब्रह्म आरो थुनलाइ आरो गोबां ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैयो। लोगोसे फोरोंगिरि महरै थिसन जायो प्रियंका बसुमतारिया। बर' फरायसा आफादा बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय खौसेथिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो जों जेब्लाबो खामानि मावलांगोन। दा दिनै जोंनाव आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव गावनि बर' रावखौ रायलायनो बिथांमोना मानिबा खारनाव रोंलामोन, नाथाय बिथांमोना सोलोंफिननो गोसो जानानै बिथांमोना जिल्ला आफादखौ बुंदों आरो जिल्लाया जोंनो मिरुनो खोन्थादों आरो बेखौ जोङो रायलायलायनानै बेखौ जोङो थिग खालामबाय। दायो 10 जिल्लायाव प्राय 16टा सेन्टाराव जोङो बर' रावखौ फोरोंनो थाखाय 6 दाननि थाखाय सानै फोरोंगिरि थिसननो थाखाय जोङो सावरायबाय आरो सावरायनानै जोङो आनजादबो लादोंमोन बिथांमोननिफ्राय आरो बेखौ जोङो थिग खालामबाय आरो सायख'नायाबो जाबाय। आरो दायो जोङो दिनै क्लासआ जोङो 1 जुनाव जों जागायजेननो माने जयेन जानो थिनदोंमोन आरो दिनै सोरबाया मैया जागायबाय, दिनैबो जागायदों आरो गाबोनबो जागायगोन आरो बेयो 6 दानसिम जागोन। दा बेखायनो बेयाव हाबाफारिया खोब मोजां जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनाव माने बर' रायलायनो रोङै बे सोदोबा जोंनाव आरोबाव फैगौ बोसोरफोरनिफ्राय थानाय नङा। जों बेखौ जेरैखिजाया फोजोबनो थाखाय जों बेखौ नाजादों। बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जों साबायखर जोङो माने नाजानानै दिनै बेखौ मोनफुंनो हाबाय। बेखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो साबायखर बावनांगोन आरो बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' मानगोनां बिथांखौ जों साबायखर बावगोन। बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै बेखौ मोननो हाबाय। थारैनो मोनसे जाथिया थांना थानांगौब्ला जोंनि गासैबो हारिनि माने हारिमु जोंनि जानाय लोंनाय गासैबो जोंहा बर'नि रोखा जाना थानांगोन आरो बियो जों खुगाजोंल' बुंनानै लाबा जों जाया, बियो मोनसे रेकगनाइज जानांगौ गभर्नमेन्टजोंबो बा बे जग्राफिकेल मोनसे आइडेन्टिफिकेसन जानानै थानांगौ। आरो बे खामानिखौ सिगांनि समनिफ्राय गोबां हयथ' मावनो नाजादोंमोन जानो हागौ, मावफुंनो हायाखैमोन, नाथाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद नाजानानै दिनै मावफुंनो हाबाय। बेखायनो माने दुलाराय बर' हारिमु आफाद जयै नाजानानै मावफुंनो हाबाय। बेखायनो गासिबो दैदेनगिरि आरो गासिबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जों बेखौ साबायखर बावगोन। बे खामानियाथ' जोंहा खावसे जानानै दंखायोमोन गामिया, आरो दायो सेकेन्ड मोनसे गामिनि नाम ओंखारना दंमोन, नाथाय दायो कड अफ कन्डाक्ट थानायनि थाखाय बेयो ओंखारनो हायाखै आरो बिनि उनाव लासै बेयो जाजोबनायनि खोथा बुंदों। दा बेखायनो जोंनि मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा बुंदों 25नि सिगाङाव जेरैखि जाया जों खालामनायनि थाखाय आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो गभर्नमेन्टखौबो खावलायगोन आरो जोंबो नाजादों 2025नि माने सिगां बा 25आव जेरैखि जाया जोंनि खामानिया जोबहैजोबगोन। हारिनियाथ' बर' बिजोंजों बे फार्स्ट इयार सेकेन्ड इयार जाखानाय, बे पर्टेलाव सिगांबो बिदिनो मानिबा खारनाव थादों जानो हागौ, खिन्थु बेयाव जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। बे जेरैखिजाया मोनगोन। फार्स्ट इयारखौ लिरखाबाय, सेकेन्ड इयाराव लिरनो मोनैनि खोथा गैया। लेखाया अलरेडि बानायजोबखाबाय, प्रिन्ट खालामबाय, सेकेन्ड इयारनि लेखायाबो प्रिन्ट खालामखाबाय, खालामगासिनो दङ, दायो प्रिन्टआव दङ। बेखायनो फरायसाफोरखौ आं खावलायगोन जायफोर बर' लाना हायार सेकेन्डारियाव थांनाय बिसोरो फार्स्ट इयारखौ पास जाबाय, सेकेन्ड इयार मोनदों, दा बिथांमोना पर्टेलाव गैयाबाबो जेबो सिन्था खालामना जेरैखिजाया बेयो जागोन, बर' लिरनो मोनगोन। आरोबाव गोदानै फार्स्ट इयारावबो मोनगोन, बे मोनैनि खोथा गैया। लेखाखौबो जों रायलायबाय थादों, लेखायाबो अलरेडि जाबाय, फ्राय प्रिन्ट जागासिनो दङ, बेयाव गोनो गोथो लानांगौ जेबो गैया। बर' माबानो थाखाय खालामदोंमोन, बै समाव बिथांमोना प्रिन्सिपालफोरा खालामहोआखैमोन जोंनि मिथिनायाव। बै समाव बिथांमोना पर्टेलाव फैथ'यैयाव अफलाइन खालामदोंमोन, नाथाय उनाव रायलायनानै फैदों। उनाव रायलायनानै पर्टेलाव फैदों, जोङो रायलायनानै पर्टेलाव फैदों, गुबुन जायगाफोराव जेरावबो खालामजोब्बाय, नाथाय जोंनि मिथिनायाव राङाफाराया थालांदों। बिथांमोना सिगां बै समावनो बिथांमोना खालामनानै लायाखैसै, खिन्थु उनाव एग्जाम समावसो लिरनो नागिरबाय, जायनि जाहोनाव जों 200 खान स्कुलनि जों लिस्ट होबाय बर' मोननांगौनि थाखाय, आरो बै लिस्टफोरखौ जोङो नायनानैसो जों होखादों। बेखायनो
बै समाव जायफोर खालामखादों जादों आरो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बर'जों लिरजोब्बाय बर'जोंनो लिरनो मोन्दों आरो जों खावलायनाय बायदियैनो मोनब्रै लेंगुवेजाव पेपाराबो ओंखारबाय बर'आबो बेयाव हाबदों कुइसन पेपाराव बे क्लियार कुइसन पेपारावबो ओंखारदों जों खावलायनाय बायदि आरो फर्म फिलआपआवबो अनलाइनाव उनाव ओंखारदों फार्स्टआव ओंखाराखैमोन नाथाय उनाव ओंखारदों बियो आरो बिदिनो खालामनो मोन्दों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गुबुन गुबुन ओनसोलाव बर' रायजो राजा बिथांमोना रायजो जानानै दङ। दा बेनिनो गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो बेबायदिनो दङ। जोंनि सनितपुर जिल्लायावबो माखासे ओनसोलफोराव बा माखासे गामिफोराव बर' रावखौ रोङोबाबो सरसा गैयैनि थाखाय मोजां रायज्लायनो रोङा आरो बेखौनो सरसायाव लाबोनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लादोंमोन थांनाय समाव आरो बेबायदिनो नैबे देग्लायनिफ्राय 2023 मायथाइनिफ्राय मोनजिथा जिल्लायाव माखासे सेन्टारफोर होनाय जादों। बेनिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोननै सेन्टार बेहाय मोननो हादों। जोङो सोनाब तेजपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खेलमाथि ओनसोलाव आरो जोङो घरामारी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोङो सेन्टार मोननो हादों। दिनै सोनाब दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दख'रायाव नैबे जि खेलमाथि ओनसोलाव दिनै जोङो गिबि जोङो सेन्टारखौ दिनै बेखेवनाय जि हाबाफारि जोङो बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगयारिनि बेखेवनानै होनायाव बे हाबाफारिया बेखेव जाबाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना बेहायबो बाहागो लादों आरो बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे बे ओनसोलनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनजों नैबे दिनैनि जि लेंगुवेज जि लार्निं सेन्टार जि जोंनि गावनि बर' रावखौ जोंनि सनितपुर जिल्लायाव थानाय नैबे खेलमाथि ओनसोलनि बा खेलमाथि ओनसोलनि बबेबा गामिनि सासे सानै सुबुंफोरा मोजाङै जाय बिथांमोना मोजाङै जि रायज्लायनो रोङा जाहाथे मोजां सरसा जायो बेखौ दिनै जोङो इन'ग्रेट खालामनानै होनाय जाबाय। दा बेखौनो लानानै माखासे दाखालि बय नैबे खेलमाथि ओनसोलावनो जि इन्टेलेक्सुवेल मिट मोनसे जादोंमोन आरो बेखौनो लानानै जि सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजा बिथांमोना माने बर' रावखौ 6 दाननि गेजेराव सोलोंगोन बेबायदि मोनसे माने ससियेल मिडियाफ्राव एसे लिरनाय बायदि जोङो नुनो मोन्दों आरो बेनि गेजेरजों गोबां रोखोमनि माने सुबुंफोरा नांगौ नाङा माने नाङा फाङा माखासे माने कमेन्टफोरखौ होलायलायनायखौ जोङो नुदों। बेवहाय आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि जानानै मोनसे बाथ्राखौ माने खुब स्पस्त भाबै आङो बुंनो नाजादों आरो बुंनो सानदों दि सनितपुर जिल्लायाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना माने 90% 95%आनो बर' राव जोङो रायज्लायनो रोङो। खालि बबेबा गामिफोराव माने रावखौ बुजियोब्लाबो सरसा खालामनायाव बिथांमोननि जिथु सरसा जाया हिसाबै राव रायज्लायनाया स्पस्त जायैनि थाखायनो जोङो नैबे माखासे फिसा फिसा सेन्टारफोरखौ जोङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा होनायलाय जोङो बेखौसो बेहाय होदों। थिग बेबायदि सनितपुर जिल्लानियाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना बर' राव रायज्लायनो रोङै बेबायदि नङा। दा बेखौनो लानानै माने खुब माने मा होनगोन माखासे सुबुंफोरा माने नाङा फाङा माखासे कमेन्टफोरखौ होलायलायनायाव बेफोर मोजां जायाखै। ससियेल मिडियायाव जोङो कमेन्ट होनायनिल' बाथ्रा नङा खारन बेहाय जातिनि बाथ्रा दङ बा जातिखौ मोनसे गेरेमसा हारि दाफुंनांगौनि सार्थआव साफ्रोमबो बर' फिसाफोरा जाहाथे बर' राव रायज्लायनो रोङो जाति हिसाबै जोङो बे बुहुमाव थांना थानायनि बाथ्राखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुनाय बर' हारिया जुदि गेरेमसा जानांगोनब्ला रावाबो जोंनिया माने साफ्रोमबो बर' फिसायानो रावखौ जोङो रोंनांगोन। बे नोजोरजों बे थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। बे हिसाबैनो सनितपुर जिल्लायाबो जि मोनसे सेन्टार मोननाय बेखौ जोङो इन्टेलेक्सुवेल मिट हिसाबै जोङो दाखालि नैबे मे दाननि जि 30आव बेखौ इन्टेलेक्सुवेल मिट लादोंमोन। दा बेनि गेजेरजों माने मोजां गाज्रि माखासे कमेन्टफोर जोंनि गेजेराव फैदों। जाय बिथांमोना न'आव थानानै गावनि माने गामियाव थानानै ससियेल मिडियायाव जाहाथा नाङा फाङा जि कमेन्ट बिथांमोना होदों बै कमेन्ट होग्रा बिथांमोना मालाबा बै फिल्डआव ओंखारनानै नायदोंना बे फुटबल गेलेनायाव जे बै फुटबलखौ गल होनायाव बे गेलेगिरि सुबुङा माबायदि खस्थ'नि गेजेरजों गल होनो गोनां जादों बा मालाबा गल होनो हायाखै मानि थाखाय होनो हायाखै बिथांमोना माने मा असुबिदा जादों बेखौ बिथांमोना बुजिनो नाजायाखै। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जातिखौ दाफुंनांगौनि सार्थआव माखासे खामानिफोरखौ मावनो नाजादों। दा बेवहाय बेसेबां खस्थ'नि गेजेरजों दिनै जोङो नैबे सेन्टारफोरखौ खुलिनो हादों। दा बेफोरखौ नोजोर होआलासिनो बिसोर नाङा फाङा माने गुबुन माने बाथ्राफोरखौ बुंलाबायनानै बानसावलाबायनानै जाहाथे बेबायदि लेभेलाव जा थाङाथों बेबायदि जाय सुबुंफोरा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थाहैथों। माने हारिनि जिथु नोंथांमोना हारिनि जिथु मोजां मावनो हायाब्ला हारिनि सोरबा सासे मावनायखौबो गाज्रि कमेन्ट होनानै नार्भास जाहाथे खालामाथों आं बिथांमोनखौ आं खावलायगोन बेबायदि लेभेलनिफ्राय गोजानाव थायो होननानै आं बेखौनो नैबेनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो साबायखर बावदों दिनै बे सेन्टारखौ
सनितपुर जिल्लायाव थानाय बर' फिसाफोरा एसे बर' राव रायलायनायाव माने सरसाया जायैनि थाखाय असुबिदा जानायनि थाखाय नैबे सेन्टारखौ मोननै सेन्टारखौ जोंनो जिल्लानि थाखाय आङो साबायखर होदों आरो दिनै बेखौ बेखेवनानै होफैनो थाखाय आलासि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। बर' फरायसा आफादनि जि नाजानाय जि थांखि जि मिशन बे मिशनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो नाजाबोबाय थादोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो कनभेनसनफ्राव बा डेलिगेट सेसनफ्राव जोंनो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जेरै सराइदेव, डिब्रुगड़, सनितपुर जि जायगायाव बर' दंब्लाबो बर' राव बावलांबायमोन बिथांमोननिफ्राय जोंनाव खोब मोनसे लुबैनाय दंमोन जे जोंनि ओनसोलाव बर'नि राव हारिमु सोलोंनो खोब गोसो दं। गतिके दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायाव माबा मोनसे थांखि लानानै जाहाथे बे जोंनि राव सोलोंनाय बा जोंनि गाननाय जोमनाय जोंनि राव हारिमुखौ फोरोंहैनो थाखाय थांखि लायोब्ला मोजां जागोन होननानै डिमान्ड फैबाय थानाय लेखा जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गलाघाटनि जिनिखि कनभेनसनमोन बे कनभेनसनाव थि थांखि लाबाय जे जों एबार नैबे फैबाय थानाय जुन मासनिफ्राय जोङो जोंनि नैबे बर' राव सोलोंनाय जि मावबादा बा बर' राव फोरोंनाय जि मावबादा बेखौ जोङो जाफुंहोगोन। थिग बेबायदियैनो जोङो थांनाय जुन दाननि थारिखखौ आं बावबाय जे जुन दानाव माने जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसाव बा न'आव बा अफिसाव जोङो गासै मोनजिथा जिल्लानि गासै सेन्टाराव जोङो जोंनि नैबे फोरोंगिरिफोरखौ थिसननायलाय बिलाइखौ जोङो एपइन्टमेन्ट लेटारखौ जों होनाय जादोंमोन। बिनिनो दिनै जोङो सनितपुराव जोंनि सनितपुरनि नैबे बान्दरमारियाव मोनसे सेन्टार आरो सनितपुराव जों मोननै सेन्टार बिदोंमोन। बे मोननै सेन्टारा जाहैबाय मा जि जायगायाव बर' राव रोङा बर' राव रोङोब्लाबो खोब मोजां स्पस्थ'यै रोङा थिग बेबायदि जों जायगाखौ मोननै सेलेक्ट खालामदोंमोन जे बान्दरमारियाव मोनसे आरो बिदिनो घरामारि आनसलिकनि सिङाव थानाय धेकिदल। दा बे घरामारि आनसलिकआव थानाय धेकिदलखौ जों गाबोन फर्मेलि जों बेखेवगोन। जों दिनै नैबे बान्दरमारियाव थानाय जि जोंनि बर' राव फोरोंनाय मावबादा बिथांमोननि नैबेवहाय जोङो दिनै बेखेवफैबाय आरो बेवहाय जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय जे जोंनि नैबे वेस्ट तेजपुर आनसलिक बान्दरमारि आरो खेलमाटि नैबे बाबारि ओनसोलनि रायजो राजाफोर फरायसा फरायसुलिफोर बिमा बिफाफोरा खोब गोसो गुदुङै दिनै नुजाफैदों। दिनै गोबां रायजो राजाफ्रा बा फरायसाफ्रा बाहागो लाफैदों। दा जोङो खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि जि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि सिन्था दंमोन बुहुमनि बर' माहारिखौ खौसे जाहोनायनि जि थांखि दंमोन जि सिन्थाधारा दंमोन दिनै जों बेखौ जाफुंनो हाबाय होननानै जोङो साननो हाबाय। बेखौ रायजो राजानि जायफोर वेल विजार बिथांमोनजों रायलायनानै जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा ओरै मोनसे थांखि लादों जे बर' राव रोङै जायगाफ्राव जोङो बर' रावखौ फोरोंनो थाखाय माखासे जोङो बिजाथिफोर जोङो थिसननो नागिरदों। बिथांमोननि थानाय जानाय राहाफोरखौ जाहाथे नोंथांमोना जोंनो एसे अनसुंथाइ होयोब्ला जोङो जोंनि बे खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन। थिग बेबायदिनो जोङो जोंनि जि वेल विजार जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जोङो रिकुवेस्ट खालामदों आरो जोङो जायफोर बिथांमोना दिनै थिसनथाइखौ मोनदों बा फोरोंगिरि मावनो थाखाय खामानि मोनदों बिथांमोननो जोङो दानसेयाव 10,000 रां खरै होनायनि जों मोनसे बाथ्रा होना दोनदों आरो बेनिफ्राय नैबे जायफोरनिखि फोरोंगिरि बिथांमोन बे बिथांमोनखौ जि जायगायाव ओनसोलाव फोरोंहैगोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जाहाथे बिथांमोननि जानाय थानाय बेखौ जाहाथे एसे जगार खालामनो हायो। जों रिकुवेस्ट खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानगोन बेखौ बबेबा मोनसे जों हयथ' बेबायदि बोरैबा रायजो राजाफोरखौ लानानै जोङो खालामनो हायो नामा। खिन्थु जोङो फार्स्ट प्रिपारेसन होदों जि जायगायाव जि ओनसोलाव जोंनि बर' रावखौ सोलोंनो थाखाय बादा खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरनाव थांनानै जों बुंदों सोरबा फोरोंगिरिफोर सोरबा होनो हानायफोर मानसिफोरनाव जे जों बुंदों जे नोंथाङा नैबे
फोरोंगिरि सानैनो जानायनि हयथ' दान मोनसे नङाबा 10 दिन 15 दिन बा मासाव नोंथाङा जिहेथु बिथांमोननो जानाय थानायनि थाखाय 1,500 बेबायदि खांनानै होलायनायनि मोनसे सिन्थाधाराजों जोङो दख'रानि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइनि दैदेनगिरिफोरजों जोङो अलरेडि रायज्लायखांबाय आरो बिथांमोना खोब गोसो गुदुङै गोसो होदों जे नों दुलाराय बर' फरायसा आफादा जे नैबे हाबाफारिखौ मावफैयो बे जोबोद गोजोनथाव ओरै होननानै जों रायजो राजानिफ्राय फिक मोनदों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।